Tatai. Adahan, ada. Adahan. Tatai. Ada. Ada. Bab. Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जोंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना दिनै आङो भिडिअखौ दखाननिफ्रायनो जागायलायबाय आरोना भिडिअखौनो होनो हाया जाथारबाय आरोना एकदम समखौनो मिलायनो हाया जागासिनो आङो मबाइलाव थानो मिटिंनि थाखायबो मोसानो सोलोंगासिनो नालाय समखौनो मोना जागासिनो आरोना ओमफ्राय आं मबाइल लाबानो फिसाजोनबो मबाइलखौ नांगौ जायो बेनि थाखायनो माने मबाइलाव थानोबो सोलाबा जादों आरोना बेनि थाखायनो आं भिडिअफोरखौ होनो हायाखै दिनै मा देखायनो हाया बानायबाय आरोना नोंथांमोना जोबजासे नायलांदो आरोना ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना चेनेल दंबा कमेन्ट हरबानो जाबाय आंबो खालामफिनगोन आरोना बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर Nita दरजायाव दखाननि दरजायाव जि बरिया जिरायना दं आरो स्कार्ट गाननानैनो ओरै फै खाथियाव फै आर'नाइ स्कार्ट आं सुदोंमोन आरोना नै आर'नाइ स्कार्ट गानदो आयु मबाइलखौनो नांगौ जालायबाय नै दे गाखो दे दे गाखो इयाव जिराय दे नांगानो जालायबाय नुवाखै मालाय लानायखाय मालाय लाबाल' नांगौ ओरैनो होआं Nita पापर रानदों आबैनो आबैया बखै दोङो नों नुदो आबैया बखै दोङो नों नुदो आबैया बखै दोङो आं नुवाखैना बहा दोङो दे गैया माथो गैया अबाव दोङो दे गाख्राव दे आबै मेथाइ होन आबै ताताय होन आबै ताताय नो होन ओइखिजा बारान्दाखै ओइखिजा आबै होन थांबाय था सिदा थां थाङै न'आव दोङो ना आबैया न'आव दोङो थां सिदा थां ओरै सिदा थांदो ओइ न'आव आबैया न'आव दोङोनो न'आव देलायदोनो न'आव दोङोनो देलायदोनो थां गाखोबाय जुलना दे हैसां मैसां होनलाय हैसां मैसां होनबावगोनसो ना निताया हारसिं थां मैदेरनि बोलो हैथा ओइ मासे दुगिलाय बाब्राबावलायसो दे थां दे थां मैदेरनि बोलो हैथा मैदेरनि बोलो नांदो हैसा मैदेरनि बोलो हैसा आबै होनलाय आबौ होनलाय आबौ होन
मा लादोखै आङो गैलाना थाथे आनै होनलाय आनै गैया आनै होनलाय आनै आनै होन जल्दि बाबा होन बाबा गोलैगोन आरो नै गोलैनोसै नै बाबा होन दे बाबा दे बाबा होन जला जला बाबा होनलाय ओइ बाबा होनलाय बाबा देलाय खनसे बाबा होनलाय ओइ निता बाबा होन आइ होनलाय आइ आइ गोसा होन खोनायाखै आइ दै आइ बाबा होन अ आबै आबौ आनै आदा आयं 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 है जायाखै नोंना आदा आदा आयु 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 जिउ ट्रेक्टर फैदो नालाय गेलेबाय दे आबौ होन आबौ दे निता आबौ होनलाय जिउ दे जिउ ट्रेक्टर फैबा जिउ होनो गियो दे आदा होन दे आदा होन ट्रेक्टर फैदोथ' आरो दे आदा होन दे आदा देलाय आदा होनलाय आदा होन दे आदा होनदो दे बाबाय मा दे मोसा दे होमबा मोसा दे खोमामनानै है मा नागिरदो याय मा नागिरदो आरे मा नागिरदो मायाव बोलौ दोङो ओरैनो सान्दुं फैबाय सान्दुंसो फैबाय होनदों आङो जिउ होनना खारबोदो दे आबै होनलाय आबै आबौ आनै बाबाय